गाबोन 2023 जुलाइ दाननि 11 खालार बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मैयानो दानाय मोनसे जि कोअर्डिनेशन कमिटि गासै माहारिनि आफादफोर आरो राजखान्थियारि आफादफोर बेखौ लानानै गाबोन रायजोनि जे बिसायख'थि आय'ग बिनि बिथांमोनखौ लोगो हमनाय जागोन दा बेयाव बेखौनो डिमान्ड होनाय जागोन जे दरं कन्स्टिटुएन्सि लक'सभा कन्स्टिटिउसनखौ बोखारनानै उदालगुरि लक'सभा कन्स्टिटुएन्सि खालामनांगौ आरो 6 डेल एरिया बिटिआरआ मोनसे 6 डेल एरिया हिसाबै बेयाव मोननै लक'सभा कन्स्टिटुएन्सिखौ दाफुंनांगौ बे उद्देश्यजों बे थांखिजों गाबोन बे लोगो हमनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाल' दिनै बे बनजार सावनानै रेलि खालामनाय बे हाबाफारिखौ लायाखै बिटिआरनि सिङाव थानाय गासै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गासै जिल्लानि साब डिभिजनाव दिनै बेखौ खालामनाय जादों आरो बिनि थांखिया जाहैबाय थांनाय 24 जुन खालाराव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया जि ड्राफ्टिं डेलिमिटेशननि ड्राफ्टिं दिहुनबाय बे ड्राफ्टिं दिहुननायाव उदालगुरिखौ दाननानै दरं मोनसे पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सि हिसाबै दिहुननाय जादों आरो बेखौनो प्रटेस्ट खालामनानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे टर्च लाइट रेलिखौ खालामनाय जादों। गाहाय थांखि हिसाबै बेनो बे उदालगुरि पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सि हिसाबै गोदानै दाफिननांगौ आरो 6 डेल एरियानि सिङावनो थानाय एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै खालामनाय जाथों बेखौ डिमान्ड खालामनानै दिनै भारतनि बिसायख'थि आय'गनि खाथिसिम मोनथिहोनो थाखाय बे रेलिखौ लानाय जादों। मैया नंगौ जुलाइ दाननि 9 खालार 2023आव बरमा कलेजनि नब्लाङाव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव जोंनि ओनसोलाव थानाय गासै समाजारि आफाद माहारियारि आफाद आरो मोननै गोख्रों बे ओनसोलनि राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF बिथांमोनाबो बाहागो लानानै जे जोंनि जे रिडिलिमिटेशन बेखौ लानानै सावरायनायाव बिथांमोना बाहागो लाफैदों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे गासै बाहागो लानाय बिबानगिरि आरो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावनो हायो बा गोजोनथाव मोनसे रादाब होननानै समाजनि गेजेराव जों फोसावनो हायो। मानो होनबा जा हारिनि जाथिनि अलखदाव जों बयबो खौसेयै गसंथानाय बियो नेरसोना बर' हारिनि गेजेराव गोदोनिफ्राय दङ आरो बेबो दिनै राजखान्थियाव गोरोबलायाब्लाबो हारिया जे मोनसे राजखान्थियारि खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन आइडिय'लजि प्रिन्सिपल थालायलायदोंब्लाबो मैयानो जोङो बेखौ जयै सावरायनायनि गेजेरजों जोंनि हारिखौ राजखान्थियारि जि मोन्थाय राजखान्थियारि जि जोंनि मोन्थायखौ लानानै जि रिडिलिमिटेशननि मोनसे ड्राफ्टिंखौ नुजानाय बेखौ प्रटेस्ट खालामनाय मोनसे आफाद हिसाबै मैया दुलाराय बर' फरायसा आफादा लिंदोंमोन। दा बेयाव गोजोनथाव मोनसे बाथ्रा मानो होनब्ला गासै दोलोनि गासै राजखान्थियारि हान्जानि बिबानगिरिफोराव नुजाफैनानै बाहागो लाफैदों आरो मोनसे कमेन्टखौनो होदों जोंनो दरं बे लक'सभा कन्स्टिटुएन्सिखौ नाङा आरो बेखौ सोलायनानै जोंनो उदालगुरि कन्स्टिटुएन्सिखौ दाफिननांगौ बेखौ जोङो मैया सावरायलायनायनि गेजेराव गासैनिबो दोलोनि बिबानगिरिफ्रा आफादनि दैदेनगिरिफ्रा कमेन्टफोरखौ होलायदों बियो बाख्नायथाव जादों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समावबो जोंनि जे राजखान्थियारि मोन्थाय बेखौ मोनोब्लासो बर' हारिया मोनसे गसंथानानै थानो हानाय बे ओनसोलनि गासै सुबुं माहारि जाति जनगोष्ठीफोरखौ मोनसे आवगायनानै लांनो हानाय मोनसे परिबेखखौ नुहुरदों। बेनिखायनो सिगांग्रो जिहेतुके जों बिनिनो थागिबि हिसाबै जोंनो सिगांग्रो जाग्रोनानै बर' हारिखौ दैदेननायनि गेजेरजों बेयाव थानाय गासै जनगोष्ठीफ्राबो जिहेतु जोंजों फैफागोन बेखौ नुहुरनानै जों बुङोब्लासो बिथांमोनाबो फैगोन। दा बेखौ लानानै मैया मोजां सावरायनाय मोनसे हाबाफारिया जादों आरो फिथाइ गोनां मोनसे बियो इयुनाव जाहैगोन बेखौ आसा खालामनो हायो। गाबोन 2023 जुलाइ दाननि 11 खालार बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मैयानो दानाय मोनसे जि कोअर्डिनेशन कमिटि गासै माहारिनि आफादफोर आरो राजखान्थियारि आफादफोर बेखौ लानानै गाबोन रायजोनि जे बिसायख'थि आय'ग बिनि
बिथांमोनखौ लोगो हमनाय जागोन दा बेयाव बेखौनो डिमान्ड होनाय जागोन जे दरं कन्स्टिटुवेन्सि लक'सभा कन्स्टिटिउसनखौ बोखारनानै उदालगुरि लक'सभा कन्स्टिटुवेन्सि खालामनांगौ आरो 6 डेल एरिया बिटिआरआ मोनसे 6 सिडिएल एरिया हिसाबै बेयाव मोननै लक'सभा कन्स्टिटुवेन्सिखौ दाफुंनांगौ बे उद्देश्यजों बे थांखिजों गाबोन बे लोगो हमनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों। बेथ' सेकेन्ड स्टेपआ मा जाहैगोन बेयो उननि बाथ्रा जाहैगोन खिन्थु जों गोजोननाय मोनदों उदालगुरिबासि हिसाबै मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बरमायाव जि हाबाफारि मोनसे जथुमनाय जादोंमोन बे हाबाफारियाव जोङो उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै माजबादनिफ्राय तामुलपुरसिम बे एरियानि मानसिफ्रा जों होस्रिखावबाय थादों खिन्थु मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि बरमायाव जाबाय बेवहाय बर'नि बर' थुनलाइ आफाद आबोब ट्राइबेल संघ आरो गुबुन गुबुन आफादजों लोगोसे बेवहाय बर'नि मैखोमै जोंनि बिटिआर ओनसोलनि राजखान्थि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो राजनीतिक दोलोनि रिप्रेजेन्टेसना बेयाव दङमोन बरमायाव आरो मैया रायलायनानै ख्रा जाबाय जे जोंनि दाबिया जोंनि बे तामुलपुरनिफ्राय माजबादसिमल' नङा दुलाराय बर' फरायसा आफादा पिकआप खालामनानै मोनसे सेन्ट्रेल इस्यु खालामबाय बे जोंनि थाखाय उदालगुरि लकसभा दाबिग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां खबर आरो रायजोफोरनि थाखाय खबर बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै जि हाबाफारि लादों बे हाबाफारिया जोंनि थाखाय गथै आसामावनो जादों क'क्राझारनिफ्राय जागायनानै एखेबारे सानजासिम गासै ओनसोलावनो दिनैनि हाबाफारिया जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि जि बर'फोरनि राजखान्थि मोन्थाय बे राजखान्थि मोन्थाय गोमानो नागिरनायखौ जोङो गासैबो दल संगठन आरो राजनीतिक दोलोफ्रा मोनसे जयै जे आवाज दैखांनो हाबाय दिनै बे जोंनि थाखाय सौभाग्यनि बाथ्रा दा बेखौ लानानै आं मिजिंथिदों इलेक्सन कमिशनार अफ इन्डिया जुदि जोंनियाव जोङो ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा बाथ्रा बुंदोंब्लाबो दिनै राजखान्थि दोलो मोन्नैबो जोंनाव बे आवाजखौ दैखांनो थाखाय खाजु जादों मानो होनना बुङोब्ला जों जेसेबांखिनि डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामा मानो डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामोबा फाइनेल सलुसनखौ खालामो पलिटिकेल मेनफ्रा जुदिब्ला इलेक्सन कमिशनार अफ इन्डियाया मोनसे इन्डिपेन्डेन्ट अट'नमि बडिब्लाबो एखनबा माखासे इस्युफ्राव भारत सरकार आरो आसाम सरकारनि इन्टारभेन्ट थायो दा बेनिखायनो नैबे राजनीतिक भाबै जि इन्टारभेन्ट खालामनाय बा राजनीतिक भाबै जे आखाइ होनाय बे आखाइ होनाया जोंनियाव जिहेतु दा पावाराव थानाय आरो पावार गैयै राजनीतिक दोलो दङ आं दाख्लै गोबां जायगायावनो बुंदों बे बाथ्राखौ दिनै इउपिपिएलआ पावाराव दङ पजिशनाव दङ अपोजिशनाव बिपिएफ दङ बे मोननै राजनीतिक दोलोआ जुदि राजखान्थि भाबै गावबा गाव एना एनिखौ राजखान्थि नांलाय खमलायखौ जुदि बन्द' खालामनानै जुदि दानि जोंनि बर'फोरनि राजखान्थिनि मोन्थायनि थाखाय जि जुजिनायखौ जे मोनसे जोंनियाव ड्राफ्ट प्रप'जेलबो जों बे ड्राफ्ट प्रप'जेल बायदियावथ' जोङो क'क्राझार लकसभा जानायनि उनाव बिथिं थानाय सानजा थानाय जिखिनि 6टा बिधानसभा समष्टि बिनि ओनसोलनि मानसिफ्रा जोंहा थांनाय 75 बोसोर स्वाधीनतानि उनाव जे राजनीतिक जों महलै लकसभायाव जों मोनाखै अधिकारखौ मोनाखै एखे जिनिसखौ जों खोमानो थांगासिनो दङ बेखायनो बिटिआरआ मोनसे 6 डेल मोनसे एरेन्जमेन्ट आरो बिनि सिंनि जिखिनि 6टा समष्टि दङ सेगमेन्ट दङ बेखौ लानानै जोङो उदालगुरि समष्टिखौ बानायनांगौ आरो आं मिजिंथियो आंहा मोनसे बिश्वास जादों मैयानि हाबाफारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बरमायाव जानाय हाबाफारिनिफ्राय जाहाथे जोंनि डिमान्डआ मोगथाङाव जाफुंगोन आरो बेखौ इलेक्सन कमिशनार अफ इन्डियाया खोनासंनो बाध्य जागोन गाबोनबो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव जों खोनानो मोन्दों गुवाहाटीयाव स्टेट इलेक्सन कमिशनारनो गाबोनबो मेम'रेन्डाम गथायगोन गासैबो दल संगठना गथायगोन ट्राइबेल संघआ गथायगोन बर' थुनलाइ आफादा गथायगोन आबोबा गथायगोन इउपिपिएल बिपिपिएफ गासैबो गथायजोबगोन आरो जोंबो क'अर्डिनेसन हिसाबै गाबोन जिहेतु आसामनि इलेक्सन कमिशनारनो जोङो मेम'रेन्डाम गथायनानै जों हाबाफारि लादों थांखि लादों आरो बे मिजिंनि गेजेरजों जाहाथे आं मिजिंथिगोन फैबाय थानाय बोथोराव इलेक्सन कमिशनार अफ इन्डिया जोंनि प्रेसारखौ जोंनि डिमान्डखौ जोंनि दाबिखौ खोनासंनो बाध्य जाहैगोन जों मिजिंथियो जोङो सासे नागरिक हिसाबै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि हिसाबै जों मिजिंथियो मैयानि जिखिनि इउनिफिकेसन बा नैबे इस्युखौ लानानै राजनीतिक अधिकारखौ लानानै जिखिनि जोंनि गेजेराव बर'नि राजनीतिक दोलो आरो ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा ज' जानो हाबाय आं मिजिंथियो बे फैबाय थानाय बोथोराव जाहाथे बियो गोलाव जाथों आरो जोंनि बर' माहारिनि जि थांखि जि डेस्टिनेसन मोनहैनायाव जाहाथे इउनाइटेडलि खामानि मावनो हायो बिनि थाखायनो आं बिथांमोनखौबो आपिल खालामहरनाय जाबाय।